हास्तनि मन्त्रकरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहानि रिंमानाव ककनारागै चाचलाव थैरमानि सिकाथाय पान्दा खालायजाखा आगरतला पुर निगम बाय खबजा 46 नम्बर वार्ड आबजायो अथैरमु सिकाथाय खालायजाखा बादार गाता तंमा इला बटा जाजी स्मृति संस्कृत मिलातायनो सालनि थैरमु सिकाथाय मानजारिखा पुर निगमनि मेयर हायखबा एमएलए दीपक मजुमदार 14 बादारघाट विधानसभा केन्द्रनि एमएलए जगमिनारानि सरकार बीजेपी सदर हांकर कास्कु असिम बटा जाजिना खबिपुनि आदरा असालनि पान्दाव ककनाराथनि मेयर शाखा ताबो हास्टव ब्लाड बैंक रगो थै मानथया उमानिबाय हास्तेनि मन्त्रकरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा हास्तेनि बररकनो साखुसतै फैया फाननानि कक चारमानि ककनो खुंजु कानमान बिसिंतैनो तिनि चाचालो बादारगात तमा इलाबट जादि स्मृति सांस्कृतिक मुलातायनो अतिरमु सिकाथाय खालायजाका ब आबनतैनै हास्तेनि जुदा जुदा दफाताय हदारक संस्था क्लाब ताय गभर्नमेंट ताय प्राइवेट नखबै पुर निगमनि जुदा जुदा वार्ड रक जेहायके थैरि तंगो आबनतै बेलायखिनो गलायजांनाय हुनि सायखनारका असालो थैरमुं सिकाथाय पान्दा रे नेमे लोगोलोगदि पायथाक फासिं थै दोनाय रंबै बहायनो कगलाब सालायनाय बेलायखिनो खासरां जाका पुर निगमनि मेयर हायकेबा एमएलए दीपक मजुमदार